एमएलए जयन्त बसुमतारिया बेखेवना होयो सानराइजिं पिकनिक स्पट एन्ड इको टुरिजम। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि ओनसोलाव थानाय देवस्रिनि सानजा फारसे बिमा दै सेराव मोनसे मिथिंगाजों बुंफबनाय सानराइजिं पिकनिक स्पट एन्ड इको टुरिजमखौ दिनै दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै फैनानै रंजा बाजा समखौ हगारनायनि खाबु होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै नुजाफैदों 31 नं सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारि। बेजों लोगोसे सिडली ब्लकनि एसडिअ आरो 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि। 31 सि राजा लामानि साहा फारसे सामथाइबारि खासिकट्रा एबा बेंटलजों सान्तिपुर फारसे फैनानै बे देवस्रिनि थावनियाव सफैनो हागोन दावबायारिफोरा। बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनैहाय देवस्रियाव थानाय सानराइजिं पिकनिक कमिटिया सानराइजिं पिकनिक स्पट होननानै मोनसे थावनि थि खालामदों आरो बियो बिमा दैनि सेराव मिथिंगानि महरजों बुंफबनाय बे जायगाया जोबोद गुवार मोनसे फोथार जेरावनाखि बिफां लाइफांजों बुंफबदों, गुबैयै बैग्रि बिफांजों बुंफबनाय भुटान रायजोनि खाथियाव थानाय आरो बेयाव फैनोब्ला 31 नं राष्ट्रीय घाइपथ थामहिनबा राजा लामानि सामथाइबारिनिफ्राय दावखोनानै गेलेंफुं रड बेयाव नोङो सान्तिपुर बारनानै जा देवस्रि मोनो। बे देवस्रिनि ओरै सानजाहा मोनसे बिमा दै दङ। बे बिमा दैनि सेराव बे जायगाखौ बानायनाय जादों। आङो जोबोद फैनानै गोजोननाय मोन्दों जे दिनैहाय सानराइजिं पिकनिक कमिटिया सानराइजिं पिकनिक स्पट थामहिनबा इको टुरिजमनि मोनसे जायगा बानायदों आरो बे पिकनिक जानाय एबा गोबां हाबा मावनानै मानसिफ्रा मालाबा रंजानाय लुबैयो, गोसोआव एसे जिरायनाय मोनसे लुबैयो। दा दिनैहाय बे जोंनि बर'फोरा गोदो मागो दानाव थामहिनबा दमासियाव पिकनिक जानाय जोंहा हुदा दङमोन। दिनै ग्लबेल मोनसे थासारियाव दिनै इंराजि बोसोर गोदानखौ पिकनिक जानायनि मोनसे रंजानायनि मोनसे सम हिसाबै लायो। दा बेखायनो दिनै सानराइजिं पिकनिक कमिटिया फैगौ 2022 मायथाइखौ टारगेट खालामनानै दिनैहाय बे पिकनिक स्पटखौ बानायनाय जादों। बेनिखायनो आङो कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरिखौ जोबोद साबायखर जासिगोन जे दिनै बिथांमोनहा जोंनि मानसिनि जिउआव रंजानायाबो मोनसे बाहागो, गोसोआव मोनसे मा होनो रंजानाय बा न'आव संनाय बा न'आव थानानै गावनि जाग्रा आदारखौ जाबाय थानायाव मोनसे अहानाय फैयो। दिनै बायजोआव जाहैनाय एबा गुबुन जायगायाव थांनानै बोथिसे ओंखाम जानायजों लोगोसे मिथिंगायारि माखासे नुथाय लोगोसेयैनो बेयो मोनसे सोलोंथाइनिबो बाहागो, जेरावनाखि जोङो गोबां रोखोमनि मोनसे सोलोंथाइ हयथ' लानो हायो आरो गोसोआव रंजाखांनाय मोनो आरो बे जोंनि मोनसे एक्सपिरियेन्सजों लोगोसे बियो मोनसे जोंनि मा जायो जारिमिन मोनसे जानानै थायो। बेखायनो सानराइजिं पिकनिक स्पट बेयाव आङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहा फैनानै जोबोद मोनसे गोजोननाय मोनगोन, लैहोर लैहोर फै आरो जोंनि सानराइजिं पिकनिक स्पट कमिटिनि जोंनि जि मोनसे थांखि आरो नोजोरजों बानायनाय जादों बेयाव जाहाथे नोंथांमोनहा बयबो फैनानै बिथांमोनखौ मदद होगोन आरो गावनि गोजोन मोनसे रंजानायखौ लाफैगोन, आं बेखौनो खावलायबाय। बेयाव मोनसेयाथ' बेनो जे नैबे पिकनिक स्पटखौ जिथु इक' टुरिजम होननानै बुंदों, इक'लजिकेल जाहाथे इमबेलेन्स जाया। नंगौ जे जोंनियाव मोनसे गोदान कालचार फैदों जे जोंनि थाखानाय जोंनि परम्पराफोरखौ नेवसिनानै जोङो सोनाबारि माखासे परम्पराफोरखौ दिनै आवग्रिना लानाय ग्लबेलाइजेसननिजों जों साग्लोबजानाय बे मोनसेखौथ' नायनांगौ थाबाय। नाथाय नैबे जोंनि पिकनिक स्पटनि जायफोर सामलायगिरिफोर बिथांमोननि सायाव जोबोदनो सोनारगोन। आंहा फोथायनाय दङ जोंनि बे पिकनिक स्पटनि सामलायगिरि बिथांमोनहा जोंनि दानि जि मोनसे थासारि जे ग्लबेलाइजनि मोनसे थासारियाव गबबनानै जाहाथे नैबे पिकनिक स्पट इक' टुरिजमनि जि बाहायथि बे जाहाथे खुनुपध्यै गाज्रि मोनसे थासारिजों थाङा बेखौ आङो खावलायदों आरो आंहा फोथायनाय दङ बिथांमोना बे फारसे नोजोर होगोन निस्सय। जोङो गोदानै नैबे देवस्रि बिसिडिसिनि सिङाव सानराइजिं पिकनिक स्पट खुलिनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय सुबुं माहारिया गोबां खामानि दामानिजों सारा बोसोर गफबनानै थायो। मानसिनोबो मोनसे रंजानाया एंगारथावै
बाहागो बायदि हिसाबै जाहाथे बोसोरसेनि जोंनि दुखु दाहाफोरखौ एसे बावगारनो थाखाय रंजानो एबा फुरथि खालामनो थाखाय बे उद्देश्यजोंनो जोङो दिनै बे सानराइजिं पिकनिक स्पटखौ रायजो राजानि मोजांनि थाखाय बेखेवदों। थोंजोङै जोङो इनकामखौ नायोबा हयथ' एसे भुल जानो हागौ। गोबां मानसिया गोबां जायगायाव बेरायग्रा बहुत मानसि दं। जेनेबा साखाथि फाखाथि मोननै मोनथाम दं, बे निस्सय बेखौ एंगारनो हाया। थेवब्लाबो गोबां मानसियानो बैयावबो थांनो लुबैयो, बैयावबो थांनो लुबैयो, बैखौबो नायनो लुबैयो। जाय जेरावखि गोसो जाया, जाय जेखौ मोजां मोनो बेयाव फैगोन, बेखौ आं बुङो आरो। बेवहाय जोंना स्ट्रिक्टलि जोङो बेलासिनि 4टा 8टानिफ्राय सोगोन। बेलासिनि 4टायावनो बे टटेलि बन्द'खौ जों डिक्लेयार होगोन। 5टाबाथाय गासिबो ओंखारजोबनाय बा जाय रंजानो फैदों जों बिसोरखौ बिदाय होनाय বা थिनहरफिननाय बे हाबाफारिखौ जोङो कमिटिनि जानानै मावगोन आरो। উদ্দেশ্যটো আমি BTRত এটা নতুন ঢৌ আনিছোঁ। এইটো হৈছে ৰুৰাল টুৰিজম। সকলোখিনি নট অনলি ছানৰাইজিং পিকনিক স্পট এণ্ড ইক' টুৰিজম। আমি চালোঁ যে চাৰিওপিনে এটা ৰুৰাল ডেভেলপমেণ্ট, ৰুৰাল ইক' টুৰিজমৰ এটা ঢৌ আহিছে। এই মৰমে আমি দেওশ্ৰীতো এটা নতুনকৈ ছানৰাইজিং পিকনিক স্পট এণ্ড ইক' টুৰিজম এটা আনিছোঁ, যাতে ইয়াতে এটা ইকনমিক ফ্ল' হয়। গাঁৱৰ মানুহবিলাকে এটা চিন্তা ধাৰণাটো চেঞ্জ হয়, এটা মানি প্ৰচেছ ফ্ল' হয়। বাহিৰৰ পৰা টুৰিষ্টবিলাকে আহি ইয়াত অলপ বনভোজ খায় আৰু অলপ ইয়াতে মানুহবিলাকে এটা এমপ্লয়মেণ্ট নিচিনা, এটা ইনকাম চ'ৰ্চ নিচিনা পায়, যাতে দোকান চোকান দি। এইবিলাক আমি আশাবাদী এইটো হ'ব বুলি আমি বিচাৰিছোঁ। এই ছানৰাইজ পিকনিক স্পট আৰু ইক' টুৰিজমে আমাৰ এই অঞ্চলত, এই পিছপৰা অঞ্চলত এটা নতুন ঢৌ আনিব বুলি বিৰাট আশাবাদী। তো আমি ইমান চিন্তা কৰা নাই। আমি চিন্তা কৰিছোঁ যে আমাৰ জেগাটো ফেমাছ হ'ব লাগে। গাঁও দেওশ্ৰী বুলি কোৱা জেগাটো সকলোৱে চিনি পায়। এইটোৱে আমাৰ ডাঙৰ উদ্দেশ্য। আমি এজ এ পিকনিক কমিটি আমি ইনকাম বিচৰা নাই। আমাৰ জেগাটো ডেভেলপ হ'ব লাগে, এইটোৰ নাম হ'ব লাগে, এইটোৱে বিচাৰিছোঁ। ডুজ এণ্ড ডনছ কি থাকিব? ডুজ এণ্ড ডনছটো ইক'লজিকেল বেলেঞ্চটো ৰাখিবই লাগিব। আমাৰ MLA ছাৰে কৈছে। আৰু আমি ডাষ্টবিন গাৰ্বেজবিলাক মিছ ইউজ কৰিব নিদিওঁ। প্লাছ আমি নেচাৰেল যিবিলাক বস্তু আছে এইটো টাইটলি মেইনটেইন কৰি ৰাখিম বুলি ভাবিছোঁ আৰু কৰিমেই। এইটো আপোনালোকে আমাৰ টিকেটতে চাব পাৰে। আমি টোটেলি তাত ৰুলছবিলাক ৰাখিছোঁ। ষ্ট্ৰিক্টলি প্ৰহিবিটেড আছে এলকহল, তাৰপিছত টবেকো, তাৰপিছত এই মিছ ইউজ যি কৰি আছে আমাৰ ল'ৰাবিলাকে, সৰু ল'ৰা ছোৱালীয়ে মিছগাইড হৈ আছে, এইবিলাক আমি টোটেলি ষ্ট্ৰিক্টলি টাইট কৰিম। আমাৰ ছিকিউৰিটি থাকিব। আমি কৰ্ডলেছৰো ব্যৱস্থা কৰিম সোনকালে, যাতে আমি ষ্ট্ৰিক্টলি এইটো ছিকিউৰিটি দিব পাৰিম। পিকনিকত আহিবলৈ ৰাইজক কি আহ্বান জনাব? আমি ৰাইজক আহ্বান কৰিছোঁ, আপোনালোকে টাউনত যায়, থাইলেণ্ডত যায়, পাটায়াত যায়, কিন্তু আপোনালোকে এনেকৈ নেচাৰেল প্লেচটো পোৱা টান আছে। চাব ইয়াতে কিমান নেচাৰেলি ধুনীয়া আছে। চাউণ্ডটো এটা আপুনি নদীৰ চাউণ্ড পাব। এটা ষ্ট্ৰিক্টলি মানে পিচ আৰু ক্লিন বাতাবৰণটো ইয়াতে আছে। ইনভাইৰমেণ্টেল টোটেলি পিচ আৰু ৰুৰাল ইনভাইৰমেণ্টেল আছে। তাৰ কাৰণে আমি আহ্বান কৰিছোঁ, আপোনালোকে এইটো পিকনিক স্পটত এবাৰ আহিবই লাগিব আৰু বিৰাট ধুনীয়া বুলি আমি অনুৰোধ কৰিছোঁ। আপোনালোকে ৰাস্তা যদি কোকৰাঝাৰৰ পৰা শ্বৰ্টকাট ধৰে, আপুনি কাৰিগাঁও হৈ নাগদলবাৰী লাউটি হৈ আহিব পাৰিব, ৰাণীখাটা হয়। যদি আপোনালোকে বঙাইগাঁৱৰ পৰা আহে, আপুনি কাজলগাঁৱৰ পৰা বেংটল হৈ শান্তিপুৰ হৈ দেওশ্ৰীত আহিব পাৰিব। আৰু নেক্সট এটা ৰাস্তা আছে আমাৰ NH 27C, যোনটো চান্তাইবাৰী টু দেওশ্ৰী ডাইৰেক্ট আছে। এইটোতো আপোনালোকে আহিব পাৰে। কমিউনিকেশ্যন ট্ৰান্সপৰ্টেশ্যনৰ বহুত ফেচিলিটিছ আছে। 3-4টা ৰাস্তা আছে, যিকোনো ৰাস্তাত আহিব পাৰে আৰু।